गोजोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिफ्राय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय। ओमफ्राय दिनैहाय सानडे, ओमफ्राय जि अखा हागासिनो लोगोफोर हरनिफ्रायनो हादो। ओमफ्राय जोंनियाव बाना फिसा जालायबाय आरोना। ओमफ्राय फुङावनो अखा हानाय नालाय जों दिनैहाय नास्तायाव मा जायो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनो नागिरदों। मामिया एसेखौ मा खालामनो मिथिया, आंथ' दासो उनफैदो लोगोफोर। मा नायलांबाय थादो। नै लोगोफोर जोंनियावहाय गाहायावहाय बाना फिसा जालायदों आरोना लोगोफोर, दैया लोमलायदो नै जि अखा हादोंमोन जोंना हरनिफ्रायनो माने माबायाथ' अखायाथ' लोगोफोर गारनोनो रोंखायाखै आरोना। ओमफ्राय दिनै मोनायाव बांसिन हानाय ना मानाय मिथिया, एसे लोमलायदों आरोना नै जोंहानि न'निफ्राय दै जाजोबदों फुरा दै। बिदिबा लोगोफोर किटचेनाव थांदिनि। दायो लोगोफोर नै माबाखौहाय आटाखौहाय नानानै दोनखाबायमोन आरोना मामिया। ओमफ्राय दायो नै ओंख्रि संबाय दंमोन फुंनि पुरिजों जानो थाखाय। ओमफ्राय फारसेथिंजाय दालिमोन नै हरनि। ओमफ्राय आं बेखौ दा गल गल खालामनानै दोनसिगोन आरोना। माने लोगोफोर जि खोमसि अखा हाबाय थानाय नालाय मबाइलावहाय बांद्राय स्पस्त नुवासै आरोना भिडिअनि क्वालिटिखौहाय। लोगोफोर आंथ' गल गलल'सो खालामनो रोंगो, ओमफ्राय आं बिलिनो रोङा नालाय। ओमफ्राय मामिया बिलिसिगोन आरोना। ओमफ्राय आंनिया बांद्राय मोजां जाया आरोना जाबाबो, ओमफ्राय मामिनाबो साबसिन जायो नालाय। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो नै खावसे खालामबाय, ओमफ्राय मामिया बेलायबाय दं आरोना। आंना गल गल जाया लोगोफोर। थिलाद्राय जाबाय। माबाना दोनखानायगोन नामा? दहायनो नाना दोनखानायखाय एसे गुरै गुरै जादों, मोजांसो जागोन। गिदिरद्राय जादों नामा? थावाव होयो दा आरो बे माबा बोलिजोबगोन आरो सारायाव होयो। आङो एवनो थाखाय सारायखौ जाननोसै आरोना लोगोफोर। मोनायाव पुरि दोननो थाखाय रेडि जा दङ ओंख्रिया नै पुरिजों जानो। पुरिजों जानोहाय आलुजों टमेट'। अखायानो गारला एवनो। ओमफ्राय थावखौ आङो हरनानै लाबाय आरोना लोगोफोर। दायो नै लोगोफोर थावाहाय दुंबाय आरोना। ओमफ्राय नै पुरियाबो नै बेखौ आं थावाव हरनोसै। अखा बोथोरनि गरम गरम पुरि। थावा खमसो जादों नामा लोगो?
लोगोफोरनि गुदुंहाय खावसे जाबाय आरोना दंबावो सावनोहाय अखा बोथोरनि गुदुं पुरि दायो लोगोफोर कमप्लिट जाबाय आरोना पुरिया नै सावखांजोब्बाय गुदुंनै दायो जानोसै जोङो गुदुं पुरि अखा बोथोरनि लोगोफोर सोर जानो फैदो लोगोफोर दायो आङो दुगैखांनानै आरामसे फ्रेश जाखांबाय आरोना ओमफ्राय आं दायो नास्ताखौ जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय दहायथ' सावदोंल'मोन आरोना ओमफ्राय सावखांनानै जाथ'वाखैमोन दहायो ओमफ्राय आङो दुगैग्रोदों माने फुङावनो उनथिग्रा दुगैनो हायाखै लोगोफोर दिनै जि गुसु ना थान्दादार बोथोरा बेखायनोथ' आङो नास्ता सास्ताखौ रेडि खालामखांनानैसो दुगैखांनानै दायो आरामसे जानोसै आरोना जि गुसु लोगोफोर ना बोथोरा जि थान्दा जादों साननैसोहाय सान्दुंनि गाख्रावबाय दंमोन आरोना जि सान्दुं गोसा गरम होननानै दायो ओमफ्राय अखाया जि हाबाय हानायानो हानाय लोगोफोर गारनोनो रोंला आरोना दसे थाबथायो ओमफ्राय हाफिनबाय थायो लोगोफोर दिनैहाय आंनि भिडिअआ मानि सायाव जागोन बेखौ नोंथांमोननो बुंग्रोनो हाला आरोना ओमफ्राय दिनैहाय आं सानसे मा खालामो बिनिनो ससे क्लिप लालांबाय थागोन माने आं न'आवथ' थानानै दा न'आव थानो माने दा अखा बोथोर नालाय बायजोआवबो थांनो हाया जेरावबो थांनो हाया आरो थांनो हाबाबो बायो आरोना लोगोफोर दै जाजोबदों नालाय ओमफ्राय बेनिखायनो आङो न'आव थानानै सानसेया मा खालामबाय थागोन बेखौनो नोंथांमोननो ससे क्लिप होलांबाय थागोन आरोना बेनि सायावनो जागोन आंनि भिडिअआ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर दायो लोगोफोर आं रेडि लाबाय आरोना नै जानो थाखाय बेयाव पुरिखौ लाबाय आङो नै गुसु जानानै एसे माबाबाय आरोना गोजौ जानाया ओमफ्राय ओजा दङ नै आलु टमेट'मोन ओमफ्राय ओजा दङ बेदर दरनै ओमफ्राय नै जाहैबाय थाइजौनि आसार लोगोफोर न'आवनो बानायनाया ओमफ्राय दायो आंबो जादिनि जागा लग रहा लगा